खुलुमबाय आंनि बड'लेण्ड बिबुंसार इउटिउब चेनेलाव फिन बयखौबो बरायनाय थाबाय। आं दिनै मोनसे फिसा टपिक लानानै भिडिअ बानायलायबाय, अननानै नोंथांमोनहा नायलांजोबदो। जानाखि आंनि इउटिउब चेनेलाव गोदानफोर नायगिरि दं बिथांमोनहा अननानै आंनि इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो, जाहाथे आं भिडिअ बानायनायाव मटिभेसन मोननाय जायो। नोंथांमोनहा खोनासंलांदो बिदिब्ला आं मानि थाखाय भिडिअ बानायनाय जादों। गुबै पइन्टआ जाहैबाय, गिबियावनो आं एम्फाथा आदाखौ बरायनाय थाबाय। बिनिनो आं माखासे बाथ्रा बुंनो ओंखारदों। जानाखि बिथाङा ओंखारबोबाय, बे बिटिआर एकर्डनि गोजोनखौ लाबोनो थाखाय बिथाङा हास्थायनानै आरो न'खरनि गोजोनखौ हास्थायनानै बिथाङा फैफिननाय जादों। अब्लाबो बिथांमोननि आफादनिफ्राय NLFनिफ्राय सानैसो जिउ गारनांबाय, मुंख्लं जाबाय। बिदि हिसाबै बिथांमोनहा माखासे गोगोम फिथाइ मोननो नांगोन। बिनि फिथाइखौ माबोरै मोनगोन आं फंनैसो बुंनो नागिरदों। नोंथांमोनहा लायो लाया नोंथांमोननि खोथा, मानो होनबा आं सासे सादारन मानसि। बिथांनि बुंनायालाय मा जानो होननानैबो नोंथांमोनहा नासयनोबो हागौ, जेबो नङा अरजाया। अब्लाबो बुंनो होननानै आं बुंनो ओंखारबाय आरो, अननानै खोनासंलांदो। जानाखि बिटिआर दफाखौ नोंथांमोनहा सापर्ट होनानै ओंखारबोदों, नाथाय बेयाव माखासे एसे जानाखि सिगाङाव माखासे गोरोबनो हायै बा माखासे नोंथांमोनहा गोजोननाय मोनै फोरमायदोंमोन, थिग बै दफाफोरखौनो नायफामनो थाखाय मोनसे नोंथांमोनहा रिभिउ खालामनो बा नायफामनो नोंथांमोनहा सरकारखौ नारसिननो हायो आरो नोंथांमोननि सावरायलायनायनि गेजेरजों। जिहेथु दासिमबो सरकारजों सावरायाखै, सावरायनोसो लादों हिमन्त बिश्व शर्माजों बिथांमोनहा। जुदि सावरायलायनाय जायोब्ला बेफोर माखासे दफाफोरखौ लानानै, जेरै XNDBफ्रा कमप्लिटलि जेबो जाहोननि थाखाय बिथांमोनहाखौ फिन जेलाव जोबनायनि जेबो जाहोन गैयालासे बिथांमोनखौ कमप्लिटलि गहोनांगौ, बेफोरबायदि दफाखौ बिथांमोनहा डिमान्ड खालामनांगोन। आरो जानाखि रिहेबिलिटेसन साख्रिनि बेलायाव दाथ' प्रि रिक्रुटमेन्ट ट्रेनिं होगासिनो, बे प्रि रिक्रुटमेन्ट ट्रेनिंखौथ' होदों, मोजां खोथा। नाथाय प्रि रिक्रुटमेन्ट ट्रेनिंनि उनावबो जुदि बिथांमोनहा फिटनेस जायाब्ला, जायफोरहा क्लास 10 पास स्टेन्डार्ड, बिसोरो माखासे जाहोनाव गालाङोब्ला, अब्ला रिहेबिलिटेसननि जानाखि साख्रि मोननांगौनि दफा, बेफोरो एसे जेंना गोनां। स' बेनिखायनो बिथांमोनहा एम्फाथा आदामोनहा बेखौ नारसिननांगोन दि जाहाथे प्रि रिक्रुटमेन्टनि उनाव डाइरेक्टलि जइन जानायनि मोनसे बेबस्था लानो नांगोन होननानै सरकारखौ नारसिननांगोन, जाहाथे बिथांमोनहा गोरलैयैनो माखासे साख्रिफ्राव डाइरेक्ट थिसनलाय मोननो हायो। बे आरो माखासे जेंनाफोरबो थाबावनो हागौ, बिथांमोनहा आंनिख्रुइ बांसिन मिथिगौ। अननानै बिथांमोनहा सरकारखौ नारसिनबानो जाबाय। आसाम सरकार, BTC सरकार, भारत सरकार, बिथांमोनखौ नारसिननांगोन। अब्लासो बिटिआर एकर्डआ आबुं मोनसे पिस एकर्ड होननानै गनायजाथाव होननानै साननानै लानो हागोन। मानो होनबा जुदि XNDBफोरा इसेबां थैसोम थामसोम इसेबां खस्थ' खालामबोबाय, आरो दा नै NLFफोराबो सानै मुंख्लं जालांबाय, बिसिनि फिथाइखौ थोजासे मोनाब्लाबो जानाखि दा मोननो थांगासिनो, बेखौनो फुरा कमप्लिट मोनसे
एकर्ड हिसाबै जाफुंसार होनो थाखाय बिथांमोनहा सावरायनाया मोजां। स' गाइस बिदिब्ला आंनि भिडिअ बेखिनियानोमोन। नोंथांमोनहा आंनिख्रुइ बांसिन बुजिगौ, बेनिखायनो नोंथांमोनहा सानलायदो। अब्लाबो आंनि बे फंनैसो बाथ्राखौ खोनादोंब्ला नोंथांमोनहा सापर्ट खालामोब्ला मोजां, मानो होनबा नोंथांमोननिबो मोजांनि थाखाय बे दफाफोरा नायफामनाया मोजां। बिदिब्ला हामबायसै नोंथांमोनहा, जायनाखि आंनि बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय, अन्नानै नोंथांमोनहा साबस्क्राइब खालामदो, शेयार खालामदो, कमेन्ट खालामदो। प्लिज प्लिज प्लिज। जै बर'नि हारिनि जै।